लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि रसमेरिका ब्लगाव बयखौबो फिन खनसे बरायनाय थाबाय। लोगोफोर आङो बाथौआव थांनो ओंखारदों। ओमफ्राय दाखालि माने आङो गहपुराव थांगोन होननानै बुंदोंमोन नालाय लोगोफोरनि सिगाङाव। ओमफ्राय बिसोरनो आङो खिथाहरफिननाय जायाखै। ओमफ्राय बे भिडिअखौ आङो बानायनाय जाबाय आरो जास्ट ओरैनो ससेल' बानायगोन दिनैनि भिडिअ गोलाव बानायला लोगोफोर आङो। ओमफ्राय शिवरात्रि नायनो होननानैसो थांनो ओंखारदोंमोन दै ओजोंहाय गहपुरावहाय गहपुरनि शिवरात्रिखौ नुथाराखिसै गोबाव जाबाय होननानै। ओमफ्राय बिनिनो लोगोफोरनोथ' खिथाहरफिननाय जायासै, ओंखायनो आं बे भिडिअजों बानायनाय जाबाय आरो लोगोफोर आङो भिडिअखौ ओमफ्राय आङो गहपुरावहाय थांनाय जानाय नंला। जोंहानि राजानि परिखायाबो साननै बा सानथामल'सै, बिनिखायनो आङो गहपुराव थांनायखौ बन्द' खालामबाय आरो माने थांला। ओमफ्राय जाय लोगोफोराना आंनि भिडिअखौ नुवाखै होनना बुंबाय थायो, बयबो माने आंनि नामखौ सार्च खालामना बोबानो मोनगोन आरो। ओमफ्राय जाय बिथांमोनाबो साबस्क्राइब खालामाखै प्लिज बयबो अननानै साबस्क्राइब खालामदो। दा आं खिथाखाबायानो लोगोफोर आं गहपुराव थांनाय जानाय नंला होननानै, राजानि परिखानि थाखायनो आं थांनो हाथ'नाय नङा। नांगौबा उनाव आङो थांबा बयनोबो खिथाहरफिनगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, बाय बाय।